खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने जोङो रौतायावहाय हाबा जाहैनो नागिरदों आरो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै जोङो आं ओमफ्राय जाहा मुतु आरो मुतुनि लोगो बेखिनि थांगोन आरो दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था लोगोफोर मोजां मारिनोसै नै जाबुतुआबो ओंखारखांबाय आरो थांबाय थानोसै बिदिब्लालाय लोगोफोर नायलांबाय थादो मोजां सुजा मुतु सान्दुंआ नायलाय पानजानो थांनाय माने नायनोनो हाला नै दायो जोङो थांगासिनो ओमफ्राय जाहा मुतुनि लोगोफोरखौबो एसे नुदोंना नुजुवाखै न दायो जोङो सोमदोन दैमारि लोगोनि हाबा जानो थांगासिनो दङ दाराजुलियावहाय 8 बोसोरसो सिगां लोगो मोननाय बिथांखौ दायो आरो बिथाङा नैबे रौता टाउनाव दखान होनानै दङ फ्लेक्स दिहुनो आरो लेखा ओरैबो बानायो बिजाब बेयाव लोगो मोनलायबाय थानानै लोगो जानाया बांनायनिफ्राय बांसिन आरो दा हाबा जानो थांगासिनो दङ रौता बारलांनांगौ ना हाबाया दाराजुलियावसो ओमफ्राय बे रौतायावहाय गिफ्ट लांनोसै आरो मा गिफ्ट लायो बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे देखायलांसै नायलांदो लोगोफोर मा लागोनथाय बिसोरो आंथ' जेबो मिथिया आं जाग्राल'सो जानोसै खायफादों आंखौ आरो जा मुतुआसो लिंबोखाखादो के मालिक नैबे दुकानावहाय हाबफैबाय बे दुकानावनो लाखायोना जोङो कन्टिनिउ माहाबाफोर हाबा जानो थांबाथाय गिफ्टफोर लांनोबाथाय बेयावनो बांसिन लांनाय जायो आरो ओमफ्राय ओइ नै बिसोर मुतुमिना नायगासिनो आङो भिडिअस लागासिनो আসলে হাসা কথা যেটা বেরা আইছি মেলা দিন বেরা আর ঠিক আছে এক জামাই বললো না হ্যাঁ বুঝছি তোমার একটা বেরানে দিয়ে ঠিক আছে মারবনি করে দোকানে লাঠি লইছে দেখুন जोङो गिफ्टखौ लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो हाबायाव थांबाय थानोसै आरोना आं दाराजुलियाव खनसेबो थांफेराखै ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन आरो दाराजुलि गामिया माबायदि बेखौबो एसे देखायलांनोसै नै गारियावहाय गाखोफिनलायनोसै बिसोर गाखोबाय आरो नै लोगोफोर जोङो दाराजुलि गामियावहाय मोनफैबाय नै दायो जों सानैल' दंथ'यो बिसोरो बाहेरायाव थांदों आरोना ओमफ्रायो हाबाया बैखिनियाव जादों ओरैबादि मोसाथावना दामदोंना मोसानोसो लुगैसोबाय आङो दिनैसो फैफेरदोंहाय दाराजुलियाव लामाफोरा पाक्का जाथ'वाखै आरोना नै न' पाक्का जागोन दा बेफोरो जागोनदां अन्थाइ दङ नै माहाय आयु लोगोफोर माबायदि दामदो लामानिफ्रायनो बोरैबा बिखा दुब बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायदों मोसानो लुगैनाया जिबायदि र' मुतु आं अन्थाइखौ थाबायनो हायाखै माखौबा बुंनो मुतु हाबा जानो फैनायनि माखौबा बुंनो मोसागोन दै मोसागोन दा ra हिन्जाव गोदानखौ माय भिडिअ लाने हिन्जाव गोदानखौ आं खामरान नायखौ भिडिअ लादो दे मोदोम मोदोमखौ जायो
जेबो जाया ना ओहो नै दालि मोनफैबाय खाम मोनफैबाय ओमफ्रायो बेदर भाजा मोनफैबाय आरो मा दंबावोथाय कबि भाजा औ जागोन नै कबि भाजाबो मोनफैबाय पापर ओमफ्राय आंनि खाथियाव जा गिदिर गिदिर बानलु दंखायो बानलु थाइसे लानोसै संख्रि खाथियावनो दङ नै जाबाय बेखिनियानो जानोसै खाम जाखांबाय लोगोफोर ओमफ्रायो आखाइबो सुखायखांबाय नै बैथिंजाय आखाइ सुग्राया बैयावहाय आखाइ सुबाय आरो ओमफ्राय दायो जोङो गय जानो थांलायनोसै बेदर जाबाय नालाय बेदर ओरि जाबाला गय जानो लुबैयो नालाय बेनिखायनो गय जानोसै जाबाय दहैनो जोङो हाबा जानानै ओंखारबोबाय लोगोफोर ओमफ्रायो ररिमा ओमफ्रायो नै जोङो बिस्रानावहाय हाबहैनो नागिरदों आरोना जोंनिथिंनि बियो ओमफ्राय बे गामियाव हाबा लाबोदों ओमफ्राय जोंखौ लोगो मोननायखाय बियो गावस्रानाव हाबनो लिंबाय नालाय बेनिखायनो दसे हाबनानै थांसै आरो मोनानायाथ' मोनाखाबाय सानाथ' हाबखाबाय अब्लाबो हाबलांसै नायलांसै आरो इसोर न'खौ हाबा जानायनिफ्राय खनसेबो लोगो मोनाखै आङो ओमफ्राय नोङो हाबा समाव जि रानखांखामोन न' ओमफ्राय मोदोम जाफिनबाय आरो मानसिनि देहाया मोनसेयानो थाखायाना सोलायबाय थाखायो जोङो सफैबाय जाय हानाव जोङो हाबबायदोंमोन ओमफ्राय सफैबाय आरो नै न'आ ओमफ्राय बिसाना मालाय जा साफाखा न'आबो हाबफैनो मोनना गोजोननाय मोनदों हा औ आरो सिङावबो हाबना नायहैबावनोसैसो आङो नै रुमा ओरैबायदि साफायो बेयाव हाबफैनानै सोर गोफुरियाव हाबफैनाय बायदि मोनलायदों आरो आङो नै मुथुमोना एकदम रुम साफा मोननायखाय जोलि जोलि जफायग्रोलायलायबाय आरो गोजांनायावलाय आरो दे